दुयो मोनाबाय बारा जानांला उदै दुयो जल्दी सु दा जाना लाना हराव सु दे गिगि बाराव गाबखौ हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो बे भिडिअखौ दाखालि जोंहानि न'आव थांनायावहाय बानायदोंमोन ओमफ्राय एडिट खालामनो सम मोनाखैमोन आरोना ओमफ्रायो थाबाय थादोंमोन भिडिअआ ओमफ्राय आङो दिनैसो एडिट खालामबाय माने बे भिडिअआ जोंहानि दुब्लिनि बारियावहाय जोङो लाफा मैगं खानो थांदोंमोन आङो न'आवहाय लाबोनो थाखाय ओमफ्राय मोसौबो लायदोंमोन न'नि मोसौ ओमफ्राय बेयाव ओरैनो बार जाथावथाव भिडिअ बानायदोंमोन आरोना ओमफ्राय मेम'रिनि थाखाय थाथोंसै होननानै आङो बे भिडिअखौ होनाय जाबाय दाना जायफोरा नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर मा खायनो राबाय नोंखौ इथिं नायनो राबाय मा बेखिनिया फुननायखौ नायनो लुबैयो आरो नों इदि सिदा नाय सिदा आरो गिदिं दे नै लोगोफोर जोंहा आबै जोंहा आफानि बिमा आबै मा नाम खायनो आरो बेसे गेरमोनखौ नायनो ओइ नारा नारा खानायनो नारा खानाय बिलाइ माबा थाराखौ गारगोन बिलाइखौ जायो ए मा थांनो ओइ जों लाफा खाहैनो लाफा आं गाबोन लांनो थांदो होमबा नै लोगोफोर जोङो दिनै माने दा आरो बेलासे सान हाबहां नै सान हाबहांआवहाय दुब्लियाव एसे बेरायनो फैदों आरोना बार जानो फैदों जोङो सानफ्रोमबो दुब्लियाव बिदि मोनाब्लियाव बार जानो फैयो बिराद थान्दा फ्रेस ओमफ्राय खाथियाव जाहा रुफुलु दङ दे एसे नुजानो गोसोबा नुजादो बोरा हाय माबा मेगना थाइब्रै ओमफ्रायो आङो गाबोन न'आव थांसिगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय माबा आरोना आङो लाफा जस्लिबखौ एसे खानानै लांनो नागिरदों आरोना जोंहानि न'आवहाय एसे नङाहाय मा माहायसो लासिं गलफारा रायलायसो रोङामाया माबा ओमफ्रायो जोंहानि दुब्लायनिफ्राय दैमा सायसासैना हाबा जानानै जोंहानि दुब्लिनिफ्राय बे रुपुलु लाहानि दुब्लिनिफ्राय जोंहानि मुथुलाहानि न'खौ नुहुरो आरोना बेखौ आङो देखायहरगोन र' निसान हाबथारसिगोन ओमफ्राय बै नुहुरनाय गामियानो मुथुमोननि गामि बै नुहुरनाय गामिया खिन्थु मुथुलाहानि न'आ नै बै खनाथि आरोना नै नै बेयाव इथि डाइरेक्ट ओरै सिद्दा थांबानो मुथुलाहानि न'खौ मोनसिगोन ओमफ्राय नै बे आंनि जोनोमगिरि गामिया बेसे जागोनथाय बिथि दुब्लिथि माबा जागोनदां आरोना 1 किल'मिटार एसे बारगोन नामाथाय ओरै खनना जाबाय नालाय 1 किल'मिटार बारनो हागौ बाराबो जानो हागौ आंना बांसिन भिडिअफोरानो बहाबा दुब्लियाव थांनाय बारि बागानाव थांनाय बेबादिल' बांसिन जायो आरोना माने आं एसेबां गोजान जायगाफोराव थांनाय जाखायाना न'फोरावनो थाबाय थानाय जायो बेनिखायनो भिडिअफोरा बांसिन बेबायदि जायो आरोना आंना बारियाव थांनाय दुब्लियाव थांनाय बहाबा सोरानावबा आलासि जाहैनाय बेफोरदियानो बांसिन आरोना ओमफ्रायो आंनि भिडिअखौ जायफोरा नायनानै मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय मोजां मोनाब्ला खालामनो नाङा दासो उन्दुना सिखारनानै एकदम बोरैबा जाजोब्बाय आरोना देहाफ्रा उन्दुनोबो लुगैयो नालाय सानबा गोलाव जाबाय सानाव दसे जिरायनांगौ जायो बारानो गैथारला नै जों लाफाबारियाव सहैबाय ओमफ्राय जोंहाया खाग्रोगासिनो ओमफ्राय आंबो खानोसै एसे आङो न'आव थांबाथाय नैबे मुथुलानि न'आवहाय माबा मोनसेबाबो लाबोखाखायो आरोना ओमफ्राय बे मुथुलानिफ्रायबो बै मोनसे न'आव थांबाथाय माबा मोनसेब्लाबो लांफाखायो मोजां मोनो आरोना बेबायदिनो लांलाय लाबोलाय सोलाय सोल' जानो नै लोगोफोर आङो बेयावहाय मैगं खानो फैनाया मैगंखौ खाखांबाय ओमफ्राय दायो न'आव थांसै ओमफ्राय हनै
जाहा रुपुलुजों आइजों मोसौ लाबोगासिनो मोनाबायबो नालाय सानानो हाबजोब्बाय दे जाना लाखा दा हर जाबा मोनजानाय नंला जानानै लाखा मोसौआबो मानैबो सम मानसिना लाव गदं गदं देर माबायाव बैसागोआव बैसागोआव खोनोना माबायाव ओइ मोसौदो रायलायदोंहाय आङो लाव गदं गदंखौ दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय